आं इसोरनि आरो रोजा रोजा बर' मुंख्लंफोरनि समायखिरा लानानै आं फोथायजाथाव बर' माहारियारि फरायसा आफादनि मावनांगौ हाबाफारिखौ मावलांगोन जाय। जों दिनै पावारखौ होनाय जाबाय बिथांमोननो। दिनैनि समाव जे ससियेल मिडियाया मोनसे इन्डिपेन्डेन्ट प्लेटफर्म, बेनि सायाव आं एसेबां बुंनो थाङाखै। थेवब्लाबो जोङो माखासे हारि दानो नागिरनायाव, समाज फोसाबनो नागिरनायाव नैबे बाथ्राया बुंथारनांगौ होननानै आं सानो आरो फोथायो। दा बर' माहारियारि फरायसा आफाद क'क्राझार जिल्लानिफ्राय बेखौ बुंनो सानदों आङो जे नैबे समाव जायफोर बिथांमोना ससियेल मिडिया सालायो, ससियेल मिडिया क्रियेटर, बिथांमोना नाना नित्यादि गावबा गाव देहानि बडि पार्टसफोरखौ लोंला जालायानो जाथों, हौवायानो जाथों, हिनजावानो जाथों, जानला मोनला बेफोरबायदि मबाइलनि गेजेरजों फ्राय बारानिफ्राय बारा बे बुस्थुआ गुबुंले जागासिनो दङ। दा बेखौ बिथांमोना जाहाथे दा खालामथों। गोनांथि जायोबा जोङो जिल्ला कमिटिनिफ्राय माखासे थांखिफोर आजावनानै लानो गोनां जागोन बिनि एगेन्स्टआव। आरो बेजों लोगोसे नैबेखौबो आङो बुंनो सानदों, दिनै समाजाव इमेज गोनां माखासे सुबुंफ्रा बा राजखान्थिनि फोथाराव इमेज गोनां माखासे सुबुंफ्रा, आन्दलनजों फैनाय, संग्रामजों फैनाय माखासे नेताफ्रा दिनै आवगायबोदों, हारिनियानो जा राजखान्थियानो जा खामानि मावबाय थादों। बेवहाय माखासे ससियेल मिडिया क्रियेटर्स बिथांमोना मेम्स बानायनाय, फानि भिडिअ बानायनाय, बेवहाय जोंहा जेबो बुंनांगौ गैया। नाथाय बिथांमोनखौ बिथांमोननि मान सनमानखौ नाया हसिया माखासे ससियेल मिडिया क्रियेटर्सफ्रा फिसा एडिट खालामनायनि गेजेरजों एथ' गोलाव समनिफ्राय खामायबोनाय मान सनमानखौ सानसेनो आरो मोनसे भिडिअ आपल'ड खालामनायनि गेजेरजोंनो, एडिट खालामनायनि गेजेरजोंनो बिथांमोननि मान सनमानखौ फोजोबनो आरो यां जेनेरेसना बेवहाय गोनो गोथो मोनो जे बिथांमोना थारैनो बेबादि मात नामा। बेखौ बे दिनैनि थासारियाव बे जोबोद मोनसे भाइरास बादि गोसारगासिनो दङ। बेखायनो जोङो क'क्राझार जिल्ला बर'माहारि फरायसा आफादा गोनांथि जायोब्ला, बारानिफ्राय बारा जायोब्ला, समाज फोसाबनायनि खेथ्रआव बेफोरबादि माखासे गेना गोरोन्थिफोरखौबो जोङो आखायाव लानानै दबथायनो गोनां जागोन। आं बेखौ दिनैनि बे खोन्दो दाफुंनायाव बाहागो लानानै बे नोंथांमोननि मिडियानि गेजेरजों बेखौ फोरमायो। रायजो राजाफोरनिसिम जोङो बुंथारनांगौ, क'क्राझार जिल्ला बर' माहारियारि फरायसा आफादा मानाव गेदेर मिरुनि मिरु बनसुनि आफादगिरि बनजित मन्जिल बसुमतारि सार दैदेननाय जे बनसु, बेनो एक नाम्बार फाउन्डार प्रेसिडेन्टआबो बिथाङानो, दिनै फाउन्डार प्रेसिडेन्टआबो दंगासिनो दङ। बेवहाय बिथांनि बिथोन बादि जों जिल्ला कमिटिया जों दङ। दिनै क'क्राझार जिल्ला हिसाबै, क'क्राझार जिल्ला बनसु हिसाबै जों दङ। जोंनि अनगायै बेवहाय रावबो गैया, रावबो बनसु गैया। जोंनो बनसु। बनसुआ मोननै मोनथाम नङा, जोंनो बनसु। आरो गुबुन जुदि बनसु दङबा बेयो 2 नाम्बार। जों दङ। आं जेनेरेल सेक्रेटारि, वाटसिं बसुमतारिया प्रेसिडेन्ट क'क्राझार जिल्ला बर'माहारि फरायसा आफादनि, लोगोसे बिसारा मुसाहारिया भाइस प्रेसिडेन्ट, अर्गेनाइजिं सेक्रेटारियाव दं सुकुमार बसुमतारि, मिथिराज ब्रह्म बिथांमोन दङ। गासिबो जों ग्रोम ग्रोम क'क्राझार जिल्लाखौ माखासे हाइ लेभेलसिम लांनो जोङो नाजागासिनो दं। सोलोंथाइ बिथिङाव जोङो दावगाहोनो जों नाजागासिनो दङ। जों खामानि मावनो, हारिनि बिथिङाव खामानि मावनो जोङो नाजागासिनो दङ। बनसु हिसाबै दा जोंनो दङ, गुबुना जेबो नङा। रायजो राजाफ्रा गोरोन्थि साननो नाङा, गोरोन्थि बुजिनो नाङा, गोनो गोथो जानो नाङा। जों जावले जावले होनबाय, जोंनो दा बनसु हिसाबै मानाव गेदेर बनजित मन्जिल बसुमतारि बिथां दैदेननाय बनसुआनो बनसु आरो गुबुनबाव बनसु गैला। लोगोसे जोङो सोलोंथाइनि खेथ्रआव दरफ्रोमबो गामिनिफ्राय जोङो सानै अफिसार, गिदिर गिदिर IAS officer, ACS officer जों दिरुननो हायो नामा, एडभकेट, दिल्लीयाव हाइकर्ट, सुप्रिम कर्टआव मावहैनो हानाय जों बेफोरबादि प्रडाक्ट इयुन जोलैखौ खालामनो हायो नामा, जों बेखौ सिन्था खालामनानै आवगायगासिनो दङ। जोंनि थांखिया बे बर' हारिनि गेजेराव जोङो सोलोंथाइ हारखौ बांहोनानै जों देनांहाय मोनफ्रोमबो एडमिनिस्ट्रेटिभ ब्लकआव, मोनफ्रोमबो डिपार्टमेन्टआवहाय जोङो कन्ट्रल खालामहैनो हानाय, बर' हारिनि सुबुंफ्रा, इयुन जोलैफ्रा रोंनानै रानानै अफिसार जानानै मोनफ्रोमबो एडमिनिस्ट्रेटिभ ब्लकखौ सालायहैनो हानाय जानांगौ, बेखौ जोङो थांखि लागासिनो दङ। आरो बेवहाय गुबुननि बे नांदेर नुंदेर सोरबा खामानि मावनाया बेयाव सोलिया। जों गोराखा, क'क्राझार जिल्ला बर'माहारि फरायसा आफादा जोंनो दं आरो गुबुन रावबो गैया। फरायसा आफाद जों राजनितिकनि खोथा बुंनोबो थाङा आरो बेनि सायाव कमेन्ट्सबो होनो थाङा आरो राजखान्थियाव बाहागो लाया। जों फरायसा आफाद, बे बिथिङाव आङो जेबो बुंनाय नङा, जों जेबो कमेन्ट होआ। सापर्ट जों बेबादि दोलोखौ सापर्ट होआ। जों फरायसा आफाद, फरायसा आफाद हिसाबैनो जोङो थागोन। दिनै क'क्राझार जिल्ला बर'माहारि फरायसा आफादनि दैदेननायाव दतमा खोन्दोखौ जोङो दाफुंनानै लानो हाबाय। बेयाव गोबां इन्टेलेक्सुयेलफोर आरो लोगोसे गोबां दैदेनगिरिफोरनि साजेसननि गेजेरजों बे हाबाफारिखौ जों जिल्ला कमिटिया मावफुंनो हाबाय। दा बे दतमा खोन्दोआव। गोबां कलेजनि स्टुडेन्टफोर, खाथि खाला ओनसोलनि देरफुनाय निउ जेनेरेसनफोर बाहागो लाफैदों आरो बनसुनि जानानै बिथांमोना गोख्रोङै खामानि मावनो थाखाय आगान सुरबोदों। बेखौ आरो जों बरायो। दा बेवहाय आफादगिरि महरै दायथ' मोनदों जोंलारि कुमार ब्रह्म बिथाङा आरो जेनेरेल सेक्रेटारि हिसाबै मोनदों प्रिथिराज ब्रह्म बिथाङा आरो स्पिकार हिसाबै दायथ' मोनदों देबियास बसुमतारी बिथाङा। लोगोसे भाइस प्रेसिडेन्टआव दङ अर्पन बसुमतारी, एसिसटेन्ट जेनेरेल सेक्रेटारियाव दङ बुहुमसार ब्रह्म आरो अजित ब्रह्म आरो सेक्रेटारि बेवहाय दङ रिंसार ब्रह्म, करुणा ब्रह्म, मेरिना नार्जारि, कास्तुरि रानि ब्रह्म। कालसारेलाव दङ हुंखाराज ब्रह्म, इडुकेसनाव दङ अमृत नार्जारि। बिदिनो गोबां दंबावो, बे गोलाव जागोन। आरो जोंजों माखासे लाइमोन सेंग्रा सिख्लाफ्रा फैदों, बेयो सैथो बाथ्रा। दा दिनैनि बे मिडियानि गेजेरजों नैबे खोथाखौ आङो बुंनो सानदों जे।